लोगोफोर गुड मर्निं बेयाव जों बाइकखौ एसे साफा खालामनि साफा खालामनानै सुनानै जोंबो दुगैनोसै आं बेखौ सलायगोन बेनिफ्राय लोगोआ फिट्रिखौ सलायगोन Ronda. Somni laptop kada itu खांखाबाय दायो थांगोन दे कारलादो कारो थिखांदो जों बाइक थांसै थाथ' आं इयाव थांग्रोनि बाजै माबानि जोंनि रुमनि पार्किंआ लोगोफोर गासिबो बाइकखौ नङा थाथ' दे बाय terus लोगोफोर बरमा फार्स्ट गेट बेथिंजा जाहैबाय कलेज बेथिंजा जाहैबाय फार्स्ट गेट बे जाहैबाय फार्स्ट गेट लोगोफोर फार्स्ट गेट आं दा लोगोखौ पिकआप खालामनो थांदों पिकआप खालामखांनायनि उनाव थांसै बरियानो टेम्पु खालामना लाखानोसै लोगोफोर जाहाथे उनाव प्रब्लेम जाया यो 106 Hey Yeah Right Perungan overbridge logoper बेनिफ्राय गुवाहाटीया 36 ल'सो लोगोफोर बेनिफ्राय एसे सिगाङाव जों बायहाटा मोनगोन दानिया लोगोफोर बेथिंजा जों लेफ्ट साइड लायोबाथाय मेन टाउन मोनहैगोन बायहाटानि बेनिफ्राय बेथिंजानो जोङो उदालगुरि तेजपुर रौता थांनो हागोन जों दा सिदा थांसै रामधेनु रेस्टुरेन्ट बेयाव जों एसे ब्रेकफास्ट खालामसै लोगोफोर फुंनिफ्राय जेबो जायाखै मा जागोन दा दिनै जाला गाबोन फैगोन हो नै चिकेन कारिखौ जानोसै मोनथाम चिकेन मसालाखौ जानोसै मोननैसो बनसे दामि नागिरनि जामानो जाम लोगोफोर गुवाहाटी मोनसिगोन नालाय जाम मोननाय स्टार्ट जाबाय बे आमिनगाव लोगोफोर
लोगोफोर ग'प्र'नि फुटेजआ माबायदि फैदों नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामबानो जाबाय फार्स्ट टाइम एंगेला मिलायाखैबो जानो हागौ एसे मेनेज खालामनानै नायदो लोगोफोर जों डाइरेक्ट बरजार खिन्जा फैदों लोगोफोर बरजार एयारपर्ट खिन्जा फैनानै इसे हाबनो हायो ओमफ्राय लामाया गोबां दं नोंथांमोना मेपनि हेल्पजोंबो फैनो हायो जोंबो मेपनि हेल्पजों फैदों लोगोफोर नायलांबाय था मजा भिउ लोगोफोर लोगोसे साइडआव ट्रेन खारनायजों वाव बेनो लोगोफोर ट्रेन बरिया टाइमिं Hah? Kenapa? Mana? Hah? Dia dah? Tuh. Wow. Hah? Wow. Benjai by Dipor Bil. Jwsa kok bila ini? Ini. Oh. Dose maba hamde. Halo लोगोफोर सफैबाय Dipor Bil. Ya मोनसे खोथा होनलाय Hah? दा मानसिया खिसिबाथाय खिथुसो नांगोन नाङा बेयाव उनाव बाइकनि फुटेजफोरखौथ' ग'प्र'नि जे नुसिगोन फार्स्ट टाइम बाखि बेखौ मबाइलजों खेबबाय माबायदि नुखो फार्स्ट माने Dipor Bilआव फैग्रोबाय फैखांनायनि उनाव बेखौबो फार्स्ट टाइम जागोन दिन जोसा हटेल ना मा होनदों जोंनि हारिनि जायखिजाया बर'नि हटेल होननाय खोनाबा जानो लुगैयो आरोना जों गासिबो बर'फ्रा खम दामावनो माने मोजां मोनजायो होमबा लोगोफोर उनाव लोगो मोनलायसिगोन दानिया जोसायाव ओंखाम जानो थांसै लोगोफोर फार्स्ट टाइम माबायदि जायो नायनोसै नोंथांमोनाबो नायफाबाय थादो लोगोफोर दहाय लोगोफोर बेथिंजा हाबदोंमोन एबारै थांसिगोन रुटिनियालि बेवहाय एसे ओंखाम जाना लानोसै जोसायाव जाना नायनि लोगोफोर फार्स्ट टाइम मोनजाफेराखै माबायदि जायो जाखांनानै रिभिउ होनोसै जाम जोसा रेस्टुरेन्ट सफैबाय लोगोफोर जों जानोसै नोंथांमोनाबो मालाबा सम मोनोब्ला रुटिनियालि फैयोबा
खेबसे ट्राई खालाम माबायदि मोनो एक्सपो सिगां ओंखाम जाखांनायनि उनाव बेटारि डाउन जानानै टेक्स लानो हायासै जों दा फैनाय टाइमाव दखाना बारा खुलिथ'वाखै नाथाय लोगोफोर बे एक्सप'आ 22 नभेम्बरसिम दं नोंथांमोना फैगौमानि गासैबो दखाना फैजोबगोन बाखि लोगोफोर आं भिडिअखौ देखायलांबाय थानोसै बारा बुंथ'ला नोंथांमोनाबो नायदो ओके बे जाहैबाय लोगोफोर हल 2नि बेनिफ्राय बे जाहैबाय सफा बायदिसिना चेयार पालें गासिबो बेथिंजा फिटनेस मासाज बे जाहैबाय लोगोफोर हल 2नि उनाव लास्ट बेवहाय जिनि दखान बेथिंजा माइबा माइबि मा लांनो गोसो बेखौनो लांनो हागोन ना जोंथ' पेट भजन बेवहाय पुरा मासाज खालामग्रा दाना लोगोफोर फुटेजआ आंनि मबाइलनियाबो स्टरेज फुल जानानै बेलेग मबाइलजों खेबदों बेनिफ्राय नायखांजोब्बाय ओमफ्राय हाजासे नोंथांमोननोबो भिडिअ खिन्थिबाय डाइरेक्टलि थांनानै रुमाव लोगो मोनसिगोन ओमफ्राय बे जाहैबाय गेटआ बे जाहैबाय मेन गेट बेयो 22 नभेम्बर 29 अक्ट'बरनिफ्राय दाना लोगोफोर डाइरेक्टलि रुमाव लोगो मोनसै बेनिफ्राय दिनै ब्लगा बेखिनियानो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम रुमाव लोगो मोनसिगोन थेंक इउ हेल' लोगोफोर रुमाव सफैबाय भिडिअखौ गोबाव सम आं भिडिअ खालामनो हायाखैमोन किसुमान आंनिबो पार्सनेल खामानियाव एसे बिजिमोन बेनि थाखाय भिडिअखौ लाबोनो हायाखैमोन दा एसे फ्रि जाबाय दा बे मोनसे भिडिअखौ होखांनायनि उनाव आरो नेक्स्ट भिडिअ लाबोबाय थानोसै आङो बेवहाय जोसा रेस्टुरेन्टआव जानाय फुटेजआ माने डिलेट जादों बेनि थाखायनो आं एड खालामनो हाफायासै थ' लोगोफोर बेनि भिडिअखौ आं उनाव होसिगोन माने उनाव रिभिउ खालामहैबावगोन फुटेजआ डिलेट जाफ्लांबाय बेखौथ' जेबो रिकभार खालामनो हाला बेनि थाखायनो लोगोफोर आरो फैफिननायनि फुटेजखौबो लानो हायासै आङो माने ग'प्र'आबो चार्ज जोब्बायमोन बेनि थाखायनो आं फैनाय टाइमाव भिडिअखौ खेबनो हायासै थ' लोगोफोर भिडिअआ बेखिनियानो मोजां जादोंब्लाबो गाज्रि जादोंब्लाबो नायदो गोबाव सम एक्टिभ थानो हायाखैमोन नालाय आङो बे भिडिअखौ लाबोदों मेनलि जाहाथे चेनेला एसे एक्टिभ थायो बेनि थाखायनो बेनिफ्राय नेक्स्ट उनाव भिडिअखौ खालामबाय थानोसै थ' लोगोफोर बेखिनियानो दिनै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम लोगोसे चेनेलाव गोदानबा साबसक्राइब खालाम थेंक इउ बाय बाय